हेलौ लोगोफोर जों दिनै फुख्रियाव ना सारहैगोन भिडिअखौ नायलांबाय थादो नै जों दा न'निफ्राय बायदिसिना ना हमग्रा बुस्थुफोर लानोसै जे नाया खिन्थु गिदिर जागोन जों दा नै ओंखारबाय न'निफ्राय लाजोब्बाय जों दा ओंखारगासिनो थांगासिनो जेखौबो सारनो रोङा जों दा नायनोसै बोरै जायो नाखौ खिन्थु जेरैखिजाबाबो लाबोनो नाजागोन जों दा नाखौथ' सारनो ओंखारबाय नों ना सारनो रोङालै आङो ओमफ्राय सोर सारगोन नोंलाय नायनोसै जों सानैबो सारनो रोङा थेवबाबो ना सारनो ओंखारदों नै थांगासिनो जों फुख्रियाव ना सारनो नै बेनो फुख्रिया बेयावनो सारगोन जों बै लावनि ना मासे नै गिदिरथार नै नाया नै नाखौ सारसिगोन खाथियाव थांबाव खाथियाव नै आयौ खारबायसो सारदो नांबायलै नांबाय Simple खालाम नायलाय जोंनाया बायसिया ओइ हर आं सारनो बिजुरा आयै लस खालाम रौसदा गोहोम दा माबा हाबाय आं दं आयै इलाय राहुनि खर'आ आंसो फैबायलै हाबाखै होद नांबाय नोंथां ओइलाय ओइनो सारग्रा चेन्ज जाबाय ओइ नोंयाव होदो नै होदो होलाय जाबाय बेखासो सारग्रा चेन्ज जालायबाय आरोबाव आं हाबसै गस्ला खुनांगौलै बाथिन नांगौआ ना इउटुबाव होनायाव गस्ला खुजाया खुजायो दे सार नायनायदो नांबाय नोंथां नांबाय बादि मोनबायदां एबार बाहैले मावाखै नांबाय बारसिनदो खुर मोनबाय मोनै फाइनालि जों ओइ नै दोनदो ओइ सौथारदोलै जाम्बा गबा लस जागोन दैयाव हाबनाय लोगो है नाया खारथारगोन बे होनबोला ओइ मासे दङ दा गैला गोगोमखा नास्रायालै बैयाव दिन्थिखांदो नै नास्राया आरो नै नास्रायबो नांदों नास्राय गोगोम दं मासे दंबावोमोन दा नास्राय सारनो नागिरदों जों दा नांगोना नाङा गैलै अरबाय माला नांखासिगोन ना नाङा ओइ दहाय मानि नुदोंमोनरा होद
Iya masih nanggung Nongoleh hune Dia palap dang. Gulumkra. Ini masih mau budi. Rio. Ini masih beli kucing sing. Kawai jam. Mới bắt thằng ấy đi chậm à? Ghê quý thằng nào nó liều ra. Không nó. Ayo jam balik. Rahasia sih. Muncul. Ini Rika thằng cái gì Kali. Đi ra xí. Nó đi thằng cái. Iku sekarang lebih nunggu. Ôi sao mà khẩn cái chưa mà vậy hẳn được. Nào thế. Bên lên nào vậy? Mana lại? Khẩu ấy. Mana lại? Sona silver. Silver. À, no silver. Mana làm đang nào ra chút xíu này. Silver nih kayak. Ayo thah gua. Được buja. Hah? Juga jalan. Tahu nang kok. Ơi đi, làm đôi lên số gì cô. Mình bawa bayar rumah sih. Bên đây cái con này Nih, mana nih Biko? Si kentada. Được không? Oh, silver na. Nah, anu jago banget. Berarti, ini aku menbajang. Wow. Nih, bini nih. Jadi satu berapa nih?